बयखौबो फिन खनसे बे गोदान भिडिअ बरायफिनबाय जोबोद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया माखासे थासारिनि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मेथ्सनि चैप्टार 11 नि एक्सारसाइज एबा सोंथि 11.1 बेखौ जों दिनै डिसकास खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों बे चैप्टाराव दङ जोंहा आखिनाय जायखौ जोङो कन्स्ट्राक्शन्स होनना बुङो बर' मिडियामाव फरायनाय बा इंलिश मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामनि थाखाय बे भिडिअखौ आं बानायनाय जादों भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो जेसेबां हायो गिबियावनो जोङो बे भिडिअनि गेजेरजों क्वेश्चन नाम्बार 1 खौ नायग्रोगोन बिनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव आङो क्वेश्चन नाम्बार 2 खौ सल्व खालामगोन स' क्वेश्चन नाम्बार 1 आव मा सोंदों जों बेखौ नायलांदिनि गिबियावनो मा सोंदों बेखौ जों मोजाङै बुजिना लाग्रोगोन बिनि उनाव जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो कुइसन्सखौ नायलांबाय थागोन स' गिबियाव दङ जोंहा एक्सारसाइज 11.1 सोंथि 11.1 मा सोंदों नाय गाहायनि मोनफ्रोमबोनि थाखाय आखिनायनि नायबिजिरनायखौबो हो जोङो बेखौ आखिनांगौ आखिनायजों लोगोसे नायबिजिरनायखौबो होनांगौनो अके इंलिश मिडियामफोरनियाबो माबायदि जागोन नायनानै ला मा सोंदों in each of the following give the justification of the construction also माने जोङो justificationखौबो होनांगौ constructionनि आखिनायजों लोगोसे So questions को नाय English medium निको नाइन निक्रनसे draw a line segment of length 7.6 cm and divide it in the ratio 5:8 measure the two parts अच्छा बर' medium ने मा सोंदों नायदो 7.6 cm गोलावनि दोंसे हांखो खोन्दो आखि आरो बेखौ 5:8 रुजुथायाव रान मोन्नैबो बाहागोखौ जखा सु स' जोङो 7.6 cm गोलावनि दोंसे हांखो खोन्दो आखिनांगौनो बेनिफ्राय बेखौ नैबे जखायाव राननांगौनो बेनिफ्राय मोन्नैबो राननानै मोननाय बाहागोखौ सुनांगौनो मेजार खालामनांगौनो स' बेबायदि टाइपनि कुइसन फैयो अब्ला जोंनो मोननै जिनिस नांगौ जायो नैबे मोनसे जाहैबाय स्केल जोंनो बिदि स्केल नांगोन बिदि स्केल नङाब्लाबो कम्पासाव मोननाय स्केल आरो नैबे बे मोननै जिनिसखौ नांगोन जोंनो बेनिफ्राय राबार फुगारग्रा इरेजार बे मोनथाम जिनिस गिबियावनो जों मा खालामगोन नैबे स्केलनि हेफाजाबै बे स्केला एसे बेसेबां क्लियार नुनाय नङा नोंसोरो बे स्केलनि हेफाजाबै जोङो बेसेबां जखानि सिन बोनो होदों बेखौ जों बोग्रोगोन जोंनो बेसेबां होनो होदोंमोन 7.6 बा जोंहा नै बेसेबां थांगोन 7.5 आ जाहैबाय नैबे 7.6 आ जाहैबाय नैबे 7.5 नि एसे बारा 7.6 जोङो जखानि दोंसे हांखो खोन्दो बोग्रोगोन बेखौ नोंसोर पेन्सिलजोंबो स' बे जाहैबाय 7.6 सेन्टिमिटार जखानि दोंसे हांखो जोङो बेखौ A आरो बेखौ B हमनानै लानि बे गासै दङ 7.6 सेन्टिमिटार जखानि दानिया जों मा खालामगोन बे बे A निफ्राय जोङो मोनसे ओरै गोलाव दोंसे हांखो बोबावगोन आरो माबायदि जानांगोन बे एंगोला 90 डिग्रिनि फिसा जानांगोन माने एक्यूट एंगल जानांगोन जायखौ जोङो खनासा होनना बुङो बर'नि खना बानायनाय बायदियै जों दोंसे हांखो खोन्दो ओरै बोगोन बेबायदि बोगोन जोङो दोंसे हांखो खोन्दो जों बेबायदि बोना लागोन आरो जुदि खनसेयाव जायाबा जोङो बेखौ जेसेबां हायो गुसुङै बानायनो सेस्था खालामनांगोन बेवहाय भिजिबल जाजोबदोंना जाजोबाखै जाजोबदों जथेस्थ' दानिया मा खालामनांगोन नोंसोरो कुइसन्सआव मा सोंदोंमोन 5:8 5:8 रुजुथायाव जोंनो राननो होदोंमोन ओंखायनो जों मा खालामगोन 5 जों 8 जों प्लास खालामगोन 5 जों 8 जों प्लास खालामबा बेसे जायो जोंहा 13 जुदि 4:5 बा जों 4 जों 5 जों प्लास खालामगोन माने मा रुजुथायाव राननो होदों जों बे रुजुथाय मोननैखौ प्लास खालामगोन जुदि 6:5 दंबा 6 + 5 जागोन 6:7 दंबा 6 + 7 जागोन बेबायदि आरो होमबा जों 5 जों 8 जों प्लास खालामगोन 5 जों 8 जों प्लास खालामबा जोंहा बेसे मोनो 5 + 8 नोंसोर मिथिखायो 13 मोनो नङा होमबा जोङो मा खालामगोन बे 13टा पइन्ट्सखौ जोङो नैबाव बोना लागोन नैबे सिनाव बोगोन जोङो 13टा पइन्ट्सखौ नैबे सिनाव अके आচ্ছা बेनि नामखौ आङो AX दोननि बेखौ जोङो जुदि नांदेरगौ जायोबा बोदेरनो गोनां जागोन आं दा बेखौ लिरथ'ला ओंखायनो जों बेखौ बेसेबांल' बोदेरबाय जोङो मा खालामगोन नैबेनि हेफाजाबै जों 13टा जोङो मा बोगोन मोनसे समान 13टा पइन्ट्स बोगोन नैबिदि 5 + 8 जों 13 जिहेतु जोंहा 13 मोनदों 13टा जोङो पइन्ट्स ड्र खालामगोन आरो बेखौ माबायदि ड्र खालामगोन बेनि थाखाय नै जेसेबां हायो एसे फिसाखौ ला माबा जायगा थोनाय नङा नैबेनिफ्राय जेरावनिफ्राय लागोन अके जेरावनिफ्राय लागोन बेनिफ्राय नोङो थुनानै नुदोंना बयबो बेनिफ्राय जेराव A लादों बेनिफ्राय थु जेराव A लादों
अके जेराव ए दङ बेनिफ्राय थुबोनानै नै 1 जाबाय नै नङा होमबा आरो बेयावनो 2 बेवहाय नैबे जेरावहाय आं लादोंमोन जेरावहाय आं थुदों नैबे जेरावहाय आं बोदोंमोन दानि जेरैबायदि बेयावनो ओरै 2 जोङो बेबायदिखौ मोनबेसे बोलांगोन 13ता बोलांगोन अके स' नायदो जोङो गासै 13ता लाइन बोबाय कार्भ बोबाय सरि खेंख्रा हांखो होनना बुंनो हागोन जों बेखौ बोरला होननाबो बुंनो हागोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 गोसोआव लाखि बियो बोरै बोनांगोन आं दानि खिन्थाखादों बे नैबे फार्स्टखौ जेसेबां जखानि लादों बेखौनो बेबायदि जखानि लाबोबाय थानांगोन जोङो जुदि बेखौ नैबे जखानि बोबायब्ला नेक्स्ट बाव फैनानै जों बाव आरोबाव फैदेरलाय आरो नेक्स्ट बाव फैनानै बाव फैदेरलाय नेक्स्ट बाव फैनानै बाव फैदेरलाय बेबायदि जों बोलांबाय थागोन बे सोलायनो मोना बे मोनसे जखानि जानांगोन होमबा जों बेखौ मा नाम दोननि जों बेखौ नाम दोननि मोनसे जिहेतु ए निफ्राय फैबाय बेखौ जों A1 नाम दोननि बेखौ A2 दोननि बेखौ A3 बेखौ A4 बेखौ A5 बेखौ A6 बेखौ A7 बेखौ A8 बेखौ A9 बेखौ A10 बेखौ A11 बेखौ A12 बेखौ A13 स' बेबायदि बोना लागोन जोंहा 13ता बोदों नालाय ओंखायनो A13 जुदि रेशिय'आ माने राननो गोनाङा जुदि 4:2 जुदि 5 मोनब्ला बेसेबां जागौमोन 4 + 5 9 जागौमोन जोङो बेखौ खैथासिम बोगौमोन A9 सिम बोगौमोन बेबायदि आरो अके बिनि उनाव जों मा खालामगोन नैबे लास्ट पइन्ट A13 जों बै लास्ट पइन्ट B खौ जोङो प्लास खालामगोन माने जइन खालामगोन प्लास खालामगोन बुंबाय आङो जों मा खालामगोन जइन बेजों जों जइन खालामगोन जइन खालामनायाव एसे मोजाङै जइन खालामनांगोन नङाब्ला एसे गेदा गिदि जायोब्ला एसे दिगदार जायो मिलायनो नागिरा जों नै जों माजों जइन खालामगोन B जों A13 जों जइन खालामबाय स्केलजोंनो बोनांगोन बेखौ स्केलजों बोनानै जइन खालामबानो जाबाय दानिया जाहैबाय नेक्स्ट स्टेपाव जों मा खालामगोन A13 आव जोङो ओरै थुथाबनानै जों जायखिया मोनसे ओरै बोरला बानायगोन जायखिया मोनसे जों ओरै बोरला बानायगोन अके ओरै जायखिया मोनसे बोरला बानायगोन सिनायदोंना जायखिया मोनसे ओरै बोरला बानायगोन जों नाय जोङो आं A13 आव थुथाबबाय A13 आव थुथाबनानै आं ओरै मोनसे बोरला बानायबाय अके बेखौ हायोबा ओरै बारहोनाङा जेसेबां हायो बारहोनाङा बे A13 निफ्राय ओरै मोनसे बोरला बानायबाय आङो बे बोरलाखौ आं बबेयाव बानायगोन नैबे A5 आव मानो A5 आव बिनि खारन दङ जों दा A5 आव थांग्रोनि आं खारनखौ बुंगासिनो दङ जों A5 आव फैनानै नैबे A5 आव फैनानै बे जेरैबाव बेखौ ओरै बोरला बानायदोंना नैबावहाय आं दानि ओरै बोरला बानायदोंमोन ना थिग बेबायदिनो A5 आव थुथाबनानै जोङो मोनसे ओरै बोरला बानायगोन ओरै बोरला बानायबाय नुदों नङा होमबा केमेरायाव फकास जादों जोङो ओरै मोनसे बोरला बानायबाय नै ओरै मोनसे बोरला बानायबाय बाव थुथाबना ओरै मोनसे बोरला बानायबाय जों दे एसे दिगदार जानो हागौ उसुबिदा जानो हागौ नुनायाव आङो माबायदि बानायदों बेखौ ओरै थुथाबबाय A5 आव बेनिफ्राय ओरै बानायबाय अके बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ जाहैबाय नैबे खनाखौ सुदो दानिया नैबे खनाखौ सुदो खनाखौ बोरै सुगोन नैबेनिफ्राय बिसिम मा खना जादोंमोन बेखौ सु नैबेजोंनो सुनांगोन जोङो बेजोंनो होमबा आं माबायदि सुगोन नै नायदो नैबेजों बेजों बारनो मोना दे बे सिना जेसेबां जादों बे नङा नैबे खनाया बे खनाया जेसेबां जादों बे खनाया आं बुजायनो थाखाय मोनसे सिन होनो जाहाथे नोंसोर बुजियो नैबे रेड होनायखिनिया बे रेड होनायखिनिया जेसेबां बेसेबां गुवारनि बेखौ ओरै फुवारबानो जाबाय बा फेसिबबानो जाबाय अके बेनिफ्राय मा खालामगोन आङो जेरावहाय नैबे बोरलाया नैबे AX बे लाइनखौ दानदोंमोन नङा होमबा बे लाइन दाननाय जायगायाव थुथाबनांगोन आं बे लाइन दाननाय जायगायाव आं ओरै थुथाबनांगोन अके ओरै थुबाय आं नै दाननाय जायगायाव जेरावहाय दानदोंमोन बेनिफ्राय नैबे बोरलाखौ आं ओरै दानस'हरगोन बुजिबाय मा खालामगोन सिगां बेखौ सुग्रोबाय सुनानै नैबे बोरलाया फार्स्ट साखिनाय बोरलाया नैबे लाइनखौ जेराव दानदोंमोन बाव थुथाबनानै बे बोरलाखौ दानस'हरनांगौ अके बेनिफ्राय दानस'खांनायनि उनावहाय मा खालामनांगौ नैबेखौ A5 निफ्राय
जोंहा जेराव A5 मोन नङा होमबा बे A5 निफ्राय नैबे दानस'नायखौ जइन खालामनांगौ जेराव दानस'दों बेजों A5 खौ ओरै जइन खालामनांसिगोन आरो बुजिबाय जेराव दानस'दों अके दानिया आं मा बुंदोंमोन नैबाव A5 आव जों मानो लाबोखो बेनि खारनखौ आं बुजायनि जोंहा मा दंमोन नै बायाव डिभाइड खालामनांगौमोन मा रेशियो 5:8 आव नङा होमबा 5:8 आव डिभाइड खालामनांगौमोन जोंहा रेशियो डिभाइड खालामनांगौ ओंखायनो आं मायाव लाबोगोन A5 आव लाबोगोन बुस्थुखौ जुदि 4:8 होनाय थायोब्ला आं मायाव थांनांगोन A4 आव थांनांगोन बुजिबाय माने सिगां ओरै बानायग्रोबाय नङा होमबा आं खनसे बुंबावनि भिडिअ गोलाव जासिगोन जेबो नङा बेखौ आं खनसे ओरै बोरला बानायना लाग्रोबाय अके बेनिफ्राय बे बोरलाखौ आङो बबेयाव थांगोन दायो A5 आव थुनानै बेबायदिनो मोनसे बोरला बानायबावगोन ओरै जुदि बाव 5 दङब्लासो आं 5 आव थांगोन जुदि बाव 4:8 दंब्ला आं मायाव थांनांगोन A4 आव थांनानै ओरै मोनसे बोरला बानायनांगोन आं जुदि 5 दंब्ला 5 आव बिनिफ्राय नैबे खनाखौ सुनानै जेरावहाय बे बोरलाया दानस'दों बेवहाय थांनानै बे बोरलाखौ ओरै दानस'हैफिननांगौ बे बोरलाखौ ओरै दानस'हैफिननांगौ दानस'हैफिनखांनायाव मा खालामनांगौ बे A5 निफ्राय बेखौ ओरै जइन खालामनांगौ दानस'नायनि गेजेरजों होमबा नायदो बे मोननै हांखोआ दायो जोंहा मा जाबाय लिक जाबाय माने पेरालेल जाबाय अके आरो नैबे मोनसे हांखोखौ आं नाम दोननि AX बे मोनसे लाइनखौ आं नाम दोनबाय AX बुजिबाय स' बेखिनियानो जोंहा आखिनायनि स्टेप्सआ जेसेबां आखिनांगौमोन जोंहा बेखिनियावनो जोबथ'बाय दायो जोंहा लिरनायनि टाइम जालायबाय जों आखिनायनि माबाया जोब्बाय दायो जोंहा लिरनांसिगौ बेखौ बोरै आखिखो अके बिसोरो मा खालामनो होदों जोंखौ सुनो होदोंमोन नङा होमबा सुनो होदोंमोन नैबेनिफ्राय बिसिम जोंहा दानस'नाय पइन्टआ नैबे जाहैबाय नै AB लाइनखौ बबेयाव दानस'दों नैबेयावहाय अके बेनिफ्राय बिसिम बेसे जोंखौ सुनो होदों होमबा बेनिफ्राय बेसे नै नुदोंना 3 पइन्ट सामथिं जाहैगोन बियो 3 पइन्ट सामथिं जाहैगोन केमेरायाव जुदि नुदोंब्ला नोंथांमोना 3 पइन्ट सामथिं बेनिफ्राय नैबेनिफ्राय बेसेबां दङ बेखौबो सुनो होदों बे जाहैबाय 4 पइन्ट सामथिं बेबायदि जों सुनो होदों जोंखौ स' आखिनायनि आगा जों दायो लिरनांसिगोन आखिनायनि आगाखौ जोङो जेरावहाय बावहाय माबायदि बानायबोदों जोङो बेखौ बोरै आखिबोदों बेबायदि मथैनो जोङो लिरगोन फार्स्टआव मा बोनाय बिनि उनाव मा खालामनाय बे मथैनो आरो होमबा जों नाम्बार 1 आखिनायनि स्टेप्सखौ लिरगोन जायखौ जोङो स्टेप्स अफ कनस्ट्राक्शन्स होनना बुङो इंलिसाव स' जों मा खालामगोन आखिनायनि गिबि आगायावनो जोङो मा बोदोंमोनलाय AB हांखोखौ बोग्रोना लादोंमोन नङा होमबा जों बेखौ बावहाय लिरगोन ओंखायनो आं नैबाव लिरगोन मोनसे हांखो AB बोनाय जाबाय AB जायनि जखाया बेसेबांमोनलाय 7.6 सेन्टिमिटार हांखो बोनाय जाबाय जों मोनसे बेबायदि लिरगोन बे फार्स्ट स्टेप जायखौ जों आखिग्रोदोंमोन इंलिश मिडियामना बेखौ ओरै लिरनांगोन ए लाइन सेगमेन्ट AB इकुवेल टु 7.6 सेन्टिमिटार इज ड्रन बेबायदि लिरजागोन बेनिफ्राय बिनि उनाव जों मा खालामदोंमोन ABखौ आखिखांनायनि उनावहाय ABखौ आखिखांनायनि उनाव जोङो नैबे लाइन जायखौ आङो मा नाम दोनदों AX बेखौ आखिदोंमोन नङा होमबा ओंखायनो आं बेखौ लिरसिगोनलाय दायो अके होमबा जोङो दोंसे हांखो AX खौ AB जों खनासा बानायनाय बायदि बोनाय जाबाय बेबायदि लिरबाय आं माने मा होननाय जादों दोंसे हांखो AX खौ AB जों खनासा बानायनाय बायदि बोनाय जाबाय बिनि मिनिङा मा नैबे AB जों आङो मा खालामदों दोंसे हांखो बोदों नङा होमबा AB जों फिसा खना माने 90 डिग्रिनि खमसिन खना जानाय बायदि दोंसे हांखो बोदों बेखौनो आं बावहाय लिरदों आरो दोंसे हांखो AX खौ AB जों खनासा बानायनाय बायदि बोनाय जाबाय इंलिश मिडियामना बेखौ ओरै लिरनांगोन ए रे AX making an acute angle with AB is drawn AX making बेबायदि लिरनांगोन AX making an acute angle with AB is drawn नेक्स्ट स्टेप नाम्बार 3 आव जों मा खालामनायमोन नैबे बे AX हांखो खोन्दोआव जों मा खालामदोंमोन गासै 13टा कार्भ माने बोरला आखिदोंमोन नङा होमबा A1 A2 A3 A4 up to A13 जों बेखौ लिरसिगोन बावहाय बेखौनो जेरै आखिदों बेबायदिनो लिरलांबानो जाबाय बिन्दोफोर होनांसिगोन जों बेखौ बिन्दोफोर A1 A2 A3
डट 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 अप टू A13 फोरखौ फज'नाय जाबाय AX हांखोआव फज'नाय जाबाय। बोरै फज'दों बिनि फज'नायनि स्टाइला ओरैबायदि जाहाथे स' जों ओरैबायदि फज'दों AX आव माबायदि A1 इकुवेल टू A1 A2 इकुवेल A2 A3 इकुवेल डट डट A12 A13 माने ओरैबायदि बुंनाय जादों A निफ्राय A1 सिम जेसेबां गोजान A1 निफ्राय A2 सिम एखे गोजान A1 निफ्राय A2 सिम जेसेबां गोजान A2 निफ्राय A3 सिम एसे गोजान बेबायदिनो थाङै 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 मासिम गोजान A12 निफ्राय A13 सिम जेसेबां गोजान माने नैबे गासिबो बुस्थुफ्रा जोंहा मा गोजा समान गोजा बेखौ जोङो बुंनाय जादों। बेबायदि स्टाइलनि जोङो बे पइन्टफोरखौ फज'नाय जादों बे बाथ्राखौ बुंनाय जादों। स' इंलिश मिडियामफोरनाबो नैबिदि लिरना लानो हागोन दा पइन्ट्स A1 A2 अप टू A13 आर लकेटेड अन OX गासै खैथा दंमोन A13 दा पइन्टफोरखौ जों बेबायदि फज'दों जेरावहाय गासिबो मा गोजा डिस्टेन्सआ मोनसेनिफ्राय मोनसेसिम इकुवेल गोजा। अके बिनि उनाव जों मा खालामदोंमोन नैबे A13 जों B जों मा खालामदोंमोन जइन खालामदोंमोन नङा होमबा जों बेखौ लिरसिगोन बेवहाय माजों जइन खालामदोंमोन B जों A13 जों बे जाबाय B बे जाबाय B आरो बे जाबाय A13 ओंखायनो आं लिरगोन B जों B A13 खौ जरायनाय जाबाय बा दाजाबनाय जाबाय होनना बुंनो हागोन आं बाव लिरबाय जरायनाय जाबाय। इंलिश मिडियामफोरना ओरै लिरबानो जाबाय BA3 इज जइन BA3 इज जइन। बिनि उनाव जों मा खालामदोंमोन नैबे BA3 नि पेरालेलै माने लिगै दोंसे हांखो दोंसे बोबावदोंमोन हांखो बोबावदोंमन आरो माबायदि बोदोंमोन बेखौ इसेबां लिरलायनांगौ गोनां गैया ओरैबायदि खना बानायग्रोनानै बे खनाखौ सुनानै बेवहाय ओरै बानायदो बिदि लिरनो गोनां गैया जास्ट ओरैबायदि लिरबानो जाबाय नैबेनि लिगै जों दोंसे हांखो बोदों नङा होमबा मामोन बियो A5 सामथिं आচ্ছা बेवहाय जों माबा होनो हागोन साप'ज बेखौ जों मा लानि C लानि बे पइन्टखौ जों मा लानि C होमबा जोङो मा बोबाय बिनि उनाव जों मा हांखोखौ बोदों नैबे मा बेयो A5 आरो मा C बे A5 C खौ बोदों नैबेनि लिग खिन्थु बियो बिनि लिग पेरालेल थारमोन होमबा बेखौ जों लिरगोन A5 C खौ मानि लिगै BA13 नि लिगै जरायनाय जाबाय बा बोनाय जाबाय इंलिश मिडियामफोरना ओरै लिरबानो जाबाय A5 C पेरालेल टू BA13 इज ड्रन होननानै माने बे सोरनि लिग BA13 नि लिग माने बुजिदोंना नैबे जाहैबाय BA13 नैबे जाहैबाय A5 C बेखौ आं BA13 होनना बुंदों बियो लिग अके बेबायदि लिगै बेखौ बोनाय जादों सोरखौ A5 C खौ सोर बियो BA13 नि लिगै A5 C खौ बोनाय जाबाय बेखौनो बाव लिरदों आङो। अके स' बेनो जोंहा लास्ट आखिनो गोनांमोन होमबा जोंहा बावहाय AB खौ सोर डिभाइड खालामखो AB खौ डिभाइड खालामग्रा पइन्टआ सोर जोंहा C बेखौ जों C हमना लादों नै होमबा AB खौ सोर डिभाइड खालामखो C बेखौ बाव लिरदो बिदिनो बा बेबायदिनो होननानै लिरनांगोन आं बुंनाय रावाव लिरबाय बेबायदिनो होननानै लिरनांगोन दास इंलिसाव बा बेबायदिनो C आ AB खौ बेसेबाङाव रानो होदोंमोन 5:8 रुजुथायाव रानो नैबेनो आरो बास C पइन्टआनो AB खौ बेसेबां रुजुथायाव रानदों 5:8 दा C डिभाइड्स AB इन द रेशियो 5:8 लिरबानो जाबाय बास इंलिश मिडियामफोरनो होमबा नैबेनो जोंहा आखिनो गोनांमोन बिनिफ्राय बिसिम 5 नो बिनिफ्राय बिसिम बेसेबांनो 8 माने बिनिफ्राय बिसिम मा होनदों 5:2 जाहैबाय बिनिफ्राय बिसिम मा जाहैबाय 8:2 जाहैबाय अके बे AB लाइननि 5:8 बेनो आरो बेसेबां 5 बेसेबां 8 होमबा जोंखौ मा बुंबावदोंमोन बिनिफ्राय बिसिम बेसेबां बेखौ सुनो होबावदोंमोन आচ্ছা बे जखाया बेलेग जानो हागौ नो प्रब्लेम बेखौ टेनसन लानो हानो नोंसोरो बे आखिनायनि सायाव जायो जुदि नैबेखौ जोङो एसे फिसा बोयोब्ला बे मालाबा एसे फिसा जाहैयो जुदि बेखौ जेसेबां गुवार लायो बे एसे गुवार जानो हागौ बे आखिनायनि सायाव चेन्ज जागोन होमबा जोंहा बेसे जादों नाय 3.2 इनिफ्राय सिसिम 3.2 नि खाथियाव दङ बा 3.1 खौनो हमना ला आरो बिनिफ्राय बिसिम आं दहाय बुंनाय बायदि C निफ्राय बिसिम जोङो 4.6 बेबायदिनो 4.6 सामथिं 4.5 नि एसे बारा 4.6 सामथिं जों बेखौ लिरनांगोन स' बावहाय जोङो सुनानै मा मोनखो AC खौ जोङो 3.2 बा 3.1 आरो BC खौ जों बेसे मोनदोंमोन CB खौ बेसे मोनदोंमोन CB खौ 4.6 बा 4.5 CB खौ जों बेसे मोनखो 4.6 होनो लिरबाय आङो बे सुनायाव जागोन बेखौ मोजाङै सुबानो जाबाय नोंसोरो आं बावहाय सुनायाव एसे एक्युरेट जाजोबाखैबो जानो हागौ ग्रोब जाजोबाखैबो जानो हागौ खिन्थु नोंसोर मोजां सुबानो जाबाय बेनो जों आखिनो गोनां बेखिनियानो खिन्थु दायो मा होनबावदोंमोन बिसोरो नायबिजिरनायखौबो हो होनना बुंदों नै नायबिजिरनायखौबो हो होननानै बुंबावदों ओंखायनो जोङो मा खालामनांगोन नायबिजिरनायखौबो होनांगोन माने जास्टिफिकेसनखौबो होनांगोन जास्टिफिकेसनखौ माबोरै होनांगौ दानिया नायबिजिरनायखौ जों बोरै लिरगोन नायदो जोङो दानि बावैसो आखिनानै जों बेबायदि सावगारि मोनबाय बेबायदि फिगार मोनबाय नाय नोंसोरो नैबाव नाय बेबायदि मोनाखै होनबा नै बेखौ आङो सिम्पलि बावहाय आखिफिनदों बेबायदि जों मोनसे ट्रायंगोल माने आखान्थिथा मोनबाय बेखौनो आं बाव आखिफिनदों गुस फिसा महराव आखिफिनदों
बेबायदि मोनबाय जोङो होमबा बेयो मोनसे मा जाबाय मोनसे ट्रायंगल जाबाय नङा होमबा मोनसे आखान्थिथाम जाबाय मा आखान्थिथाम AB A13 ओंखायनो आं नैबाव लिरगोन AB A13 आखान्थिथाम AB A13 निफ्राय जों मा लिरनो हायो बाव सोरजों सोरजों लिंक होननानै जों मोनखो सोरजों सोरजों पेरालेल फ्रम ट्रायंगल ABA13 जोंहा मा नैबे CA5 बा A5C आ सोरनि पेरालेल सोरनि लिंक नैबे A13B नि बा BA13 नों मा लायनो हायो बिसोर मोननैजों लिंक बेखौ जों बेबायदि लिरो लिंक होननायखौ जों बयबो बेबायदि लिरो होननानै जों बयबो मिथिखायो होमबा नोंहा टेल्सनि थिउरिम दंमोन ना टेल्सनि मोनसे थिउरिम दंमोन जायखौ जोङो चेप्टार 6 आव मोनगोन बे क्लास 10 नि चेप्टार 6 आव मोनो टेल्सनि मोनसे थिउरिम दङ जुदि मोनसे ट्रायंगलावहाय मोननै बुस्थुआ जुदि पेरालेल जायोब्ला साप'ज नैबेजों बेजों पेरालेल ओके साप'ज आं बेखौ ABC ट्रायंगल हमना लानि ABC बे ABC ट्रायंगलाव नैबेजों बेजों पेरालेल साप'ज आं बेखौ मा हमनि PQ हमबाय आङो माने सोरजों सोरजों पेरालेल PQ जों BC जों पेरालेल माने लिंक अब्ला जों मा लिरनो हायो अब्ला जों लिरनो हायो AP डिवाइड बाय PB इक्वल AQ डिवाइड बाय QC बेखौ लिरनो हायो बाथ्राखौ बुजिदों नैबेजों बेजों लिंक जानांगोन होमबा जों मा लिरनो हायोनो AP डिवाइड बाय PB इज इक्वल AQ डिवाइड बाय QC होमबा बेयावबो जों मा लिरनो हायो AC डिवाइड बाय CB इक्वल AC डिवाइड बाय CB इक्वल मा लिरनो हागोन AA5 डिवाइड बाय A13 जों बेखौ लिरनो हागोन बे मा थिउरिम बाय टेल्स थिउरिम टेल्सनि थार बुंथि मथै बेबायदि जायो ओके होमबा नायदो जोङो AC खौनो लिर CB खौनो लिर A5आ जोंहा मोनबेसेमोन बेयाव मोनबेसे दंमोन A निफ्राय A5 सिम बेसेमोन डिसटेन्सआ 1 2 3 4 5 जाफैदोंमोन ना 1 2 3 4 5 जाफैदोंमोन नैबाव नाय सानदो बेखौ A निफ्राय A5 सिम मोनबेसे जोङो बोदोंमोन मोनबेसे डिसटेन्स बोदोंमोन मोनबेसे बोदोंमोन 1 2 3 4 5 नङा होमबा 1 2 3 4 5 नै बे सिनखौ बोरलाखौ सानबाबो जागोन बा डिसटेन्सखौ सानदो बेनिफ्राय बिसिम 1 डिसटेन्स 2 डिसटेन्स 3 डिसटेन्स 4 डिसटेन्स 5 डिसटेन्स होमबा जों A5 नि जायगायाव मा लिरनो हागोन 5 A5 निफ्राय A13 जों मोनबेसे बोदों बेखौ सान 1 2 3 4 5 6 7 8 माने बियो A5 निफ्राय A13 जों गासै बेसे डिसटेन्सखौ फोरमायदों 8 डिसटेन्सखौ फोरमायदों होमबा जों बेनिफ्रायनो बेखौनो मा लिरनो हायोमोनलाय बेखौनो जों मा लिरनो हायो AC डिवाइड CB खौनो जों AC रुजुथाय CB बिदि लिरो 5:8 बेनो जोंहा दिहुननो गोनां जास्टिफिकेसन बेनिफ्रायनो जों मिथियो बे AB लाइनखौ जोंहा बेसेबां रुजुथायाव रानदों 5:8 रुजुथायाव रानदों होननानै जों मिथियो स' बेबायदि बानायो स' गोलावद्राय जाबाय भिडिअ'आ आं उननि भिडिअ'आव नैबे नाम्बार 2 खौ सल्भ खालामगोन ओंखायनो भिडिअ'फोरखौ नायलांबाय था बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायबाय उननि भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बिदिब्ला गोजोन्थों